30 बोसोरनि उनावहाय दिनै आलायारनखौ नुफैनानैहाय 37 बोसोरनि उनाव आलायारन फिल्मखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोनदों बेनि थाखाय जे बै समाव 85 जेब्ला बेखौ दिहुनदोंमोन आं क'क्राझाराव फैगोदान 84 फैदोंमोन आरो बिनि शुटिंफ्रा जायगा जायगा सोलिबाय थादोंमोन खनसेल'नो बेखेवखालि नुनाय दिनै नाथाय बै समनि नुजेननाय जा सिनारिय' बेफोरो मोनफा मोनफा गोसोआव फैदों आरो बेयो मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बे फिल्मनि थाखायनो जोंदाव बड'सानि दैदेननायाव आरो बिथांनिनो केमेरामेन हिसाबै रल लानायाव जोबोरैनो साक्सेसफुल होननानै आं दिनै आरोबाव मोनदांदों बै समाव सावरायनायनि बेबायदि स्कप मोनाखै मानोना फिल्मा जोंनि बे जायगायाव जोङो नुनोनो मोनाखै 37 बोसोरनि उनाव नुनायाव दिनै अडियेन्स बा जोंनि नायगिरिफ्रा रायजो राजाफ्रा थारैनो गोजोननाय मोनदों होननानै आङो आन्दाज खालामदों आं मोनदांदों आरो बियो गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदिनो नायनायनि राहा खालामबाय होननानै जों इतिमध्य मिथिनायाव आरोबाव गोजोननाय मोनदों जोंनि गेजेराव जाहाथे आरो फिल्म इन्डास्ट्रिया नैबे आलायारन फिल्मनि गेजेरजोंनो फोजाखांनाय जायो जोंनि गेजेराव जांख्रिखांनाय फैयो गोदान गोदान फिल्म नुनो मोनो नायनो मोनो आरोबाव जोंनिफ्रायनो फिल्म इन्डास्ट्रिनि प्रडिउसार फिल्म इन्डास्ट्रिनि डिरेक्टर बा फट'ग्राफार केमेरामेन बेबायदि जोंनिफ्रायनो जोनोम जानांगोन आरो बे इन्डास्ट्रिखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों लामाजों दैदेनलांनो हानायनि थाखाय आफा अबंलावरिया जोंनो राहा लामा हरथों आं बेखौनो आर'ज गाबो गोजोन्थों